बुरसा जोंहाथ' दिनै थांफिनथारनांगोन न' साननैसो थाबावबानोथ' जायोमोन ना इस माखौबा गावहा थांनो बादों खोमा आरो बिहाव बिखुनजोनिफ्राय आइमोनावसो जेबो दावराव दावसि गैयाना होमबालाय बेवहायनो थाफैदोंना नोङो जेबो नङा दे आरो थाफैबाबोलाय माथो जानो बुंनायफ्राबो नाजाखाया नायनाय ओमफ्राय जायखिजाया दिनैनो थांसै जोंहा आं आइमोनखौनो बिराद गोसोखांहरो मायाबोथ' दंमोन ना बेखायनो सोरां दंना दाथ' जेबो नङा दे आरो जेबो नङासो बाव नामा नोंनाबो ओरैनो नों मिथिखाया माबायदि बियो खेबसे खालामनायनिफ्रायनो गिनाय मोनसै आङो आइखौ हारसिं गारबोनो ओमफ्रायो दा खयथासोआवबा ओंखारलाङो जोङो नै हामब्रै दिनैनो थांसिगोन ना माथो ओं आफा दिनैनो थांनोसै जोङो आइसना आहा साननैसो थाबावदो मा मानथो थांनांगौ जाखो नै आबा हा साननैसो थालांबावदो आफा नोंजामादैयाथ' थालांनो गोसोआनो नाथाय आंहासो एसे थालांबाबोथ' जेबो नङामोन ना आफा औ हा मानथो थालाङा जाखो आइ मालाय हजों न'खौनो बिराद गोसोखाङो ना आफा आच्छा होमबा बिदिसो आरो खोथाया आफा न'आलाय बेबो आंनियानो अब्लाबो आइ आफाया दाथ' नोंसोर मिन्थिखायोआनो ना दे आइ नों जुदि थालांनो गोसो गैथाराबालाय जेबो नङा दे हा मालाबा फैफिनबानो जाबाय मानोथ' नै हा गावसोरबो थांसिगोन नानि फिसाखौबो लांसिगोन लायो आयै दाथ' नोंबो मिन्थिखाबायानो न' नानि फिसानि बिमा बिफाखौ मोनबाय होननानै औ हा मोजाङालाय मोजां जाबायानो बेसेबांबा गोबाव नेनांबाय जोंबो आरो एबारसो पुलिसा खिन्थाहरबायानो दे हामबायसै होमबालाय हा नानि फिसायाबो मोजाङानो जागोन बिमा बिफाखौ लोगो मोनसिगोन जोंसो ओमफ्राय बिराद गोसोखांसिगोन ना औ आंबोथ' बिराद गोसोखांसिगोन जोंनावबो थाया नङा थाबाय नै हा बिदिबा नोंसोर थांसिगोनबालाय ओंखाम जालांखादो आंथ' अमा बेदरसो जानो लुगैदोंमोन बिमा नै बिफा नाङाहाय मा अमा बेदरखौ जाथ'ला बेमार जासावलाबायनाय खोनादों ओं नंगौथ' र' आफा जोंथ' आरो जाबायानो थाखायोना दे आइ दा फुख्रिनि नाखौनो एसे हानथोंसै आरोथ' दाउबो दंखायो नालाय दे होमबालाय हा फुख्रिनि नाखौनो हानोसै ओइ रानि देनांहाय नोमाजोंबाबो फैदो रानि दे जोंहानाव आलासि जाफै नै आबा हा मा होनखो नोङो जेखौ खोनादों बेनो आयै आंनि फिसालाया आंजों रायलायहरदों दे आयै हाबाब जोंहा आबौ फिसाया बेफोरबायदि रायलायहरनो रोंलायबाय आबा बेनोथ'ना आयै आरथ' मोनथिबायना आयै बिराद गोबाव रायलायहरदोंब्रा आंजों आयु जोंहा आबौ फिसाया रायलायहरलायदों नोंजों आबा आरथ' आयै बेसेबांबा खोनासंबाय थाथावथाव देनाय हाबाब आबा बिदिबा आंबो रायलायगौमोनहाय आबौजों जोंहा आबौ फिसाजों मानोथो खिन्थायाखै नोंलाय आंनोलाय दासो खोन्थाबाय ओमफ्रायो नाथाय मा खालामनो आयै आंबोथ' मोनथियामोन ना माने आबा रायलायनाय समाव आं मोनथियामोन ना आयै आं आंनि फिसालाजों रायलायदों होननानै अब्लालाय मारैथो फन फैखो आबा जानो बेखौथ' मोनथिला आं आयै जानांगौ बोरैबा आंनि नाम्बारफ्रा थुजालाबायदों खोमा ओइ हामद्राय जुरि बिहामजोआ बेलाय रायलायहरदोंना हराखै आबा नोंजों आंजोंलाय बहाथो रायलायनो बेलाय आयै मोनथिनाय लोगो लोगो डाइरेक्ट दानबायबो दा आयै मोनथिगौहाय आंबो आबा नोंखौ बिराद गाज्रि मोननानै दङ बियो दुखु मोनसोनानै दङ हा जोंनि फिसौ हिसाबै हा नोंबोथ' बिदि गथ'नि बिफाना अब्ला खेबसेबाबोथ' जोङो खिन्थानो हायोना बियो जायखिजाया दुखु मोनोहाय आं आबा ओरै सानबाबो रायलायनोसो रोंगौलायबाय आयै आंनि फिसालाया गैया माथो महरखौनो खेबसेबो नुला आं बेनोथ' आबा हा फनफोरखौथ' मानो मोजां रायलायहरा होमबा बियो मारैथो सहैबावगोन आं बिनिसिम ना जायगाखौनो मोनथियो ना मायो आंलाय आरो फन हरो गैया माथो रायलायानो
बिराद गोसोखाङो आं बिसोर सानैखौबो दे आरो जेबो नङा आयै आंनि जुलिखौ फैफिननायखौ रायलायना थानोसै आं आयै आंनि फिसालाखौ सानसेब्लाबो नुगोन होननानै मिजिंथिबाय नोंबोथ' आरो नोंनि गोरोन्थिफोरखौ गनाया नङा गनायखाबायानो जायखिजाया खेबसेल' निमाहा बिनो हाथोंसै आं जुलिनाव क्या है यो बुढ़ियाचे माथे हिंदी से डाले पढ़ा चला इसे घूर घूर के क्या देख रही है माथे बुढ़िया इंग्लिश पे जेना हिंदी पे जेना जाख बिले जेबो नङा थ' आयै दे अब्लालाय हाजों बिमा फिसा रायलायनायखौ नुवाखै नोङो मानो फैनांगौ नोंहा मानो फैदेरनांगौ मानिथो मिथिं जादों आयै नोंसानाव मा दोनखारलांनायनि सारां जानला माला खुगा दं होननानै बुंबानो जागोन नामा दा रायलायखांबा थाब फै थंगालि बाङालि हिनजावहाय बेलाय आबा हा बबे खनायाव लोगो मोनस'नानै बिदि लानानै फैखोसै नोंलाय माथो बुंनो हाबावनांलाय आयै नोंखौबो गोसोखांबा आबा बे हिनजाव लाबोनायखौ गोसोखाङोब्ला गोसोआनो बिराद अर जोंनाय बायदि रागा फैयो आंनाव मिथिबायना नङाबा दिनै बेफोर दिनखौनो नुनांनाय नङामोन जोंहा फिसौ आरो जुरि बिहामजो सानैबो बेसे खुसि खुसि थागौमोन रागा दाजोंसैना आयै नोंबो आंखौ दाथ' बहा बिमा जाबाय जेला नोंथ' गाज्रिबाबो मोजांबाबो आंनिनो फिसा रायबाबो होनबाबो बिमानि अननाया जेब्लायबो थाखायो गावनि फिसानि सायाव गोसो जायोब्ला रायनोबो हायो बुनोबो हायो मिथिबाय बिमाया जुरिमोनाव दसे थांना फैदां आयै औ एसे नायना फैयाबा खायसे फैसाफोर होबोबानो जाबाय दा बिस्रा हौवा मानसिबो गैला न'खराव दा आरो बिमा फिसा सानैल' थानाय जायो आंथ' जेब्लायबो नायनो सानखायो आयै नाथाय आंखौसो निमाहा होनो हायाखै दाबो ओरै निमाहा होनो आबा नोंखौबो हा गोरोन्थिफोरानो निमाहा होजाथाव नङाबा नोंनियाबो दे थाथ' दा थाङो ना मायो नों दा आरो नोमबाजै मोनाबा दिनै फैयो ना मायो नानिखौ लायदोंमोन बिस्राबो आयौ रानि हा बेफोरबायदियाव दिनैसो फैफिननो मोन्दोंहाय आङो जेरैथिंबो दखानानो दखान होनबा बेनोथ' हनै दखानफोरानो मोजां मोजांथार ना सेन्देल दखान नांगौ ना गस्ला दखान नांगौ गासैबो बेयावनो मोनजोबो माथो औहाय हा थाव संख्रि दखानबो दङ माथो ओंथ' मादै बेवहाय नों गासैबो नांगौखिनिखौ मोनजोबगोन आरो दिनैसो बिदि दखानाव फैफानो मोनबाय आं दिनै नैयाय आंहाथ' नायगोमानानै दिनसैसो जेरैथिंबो बेखौसो नायनो ना बेखौसो नायनो दे मादै गासैखौबो नायजोबगोन दे मिन्थिबाय आरोथ' बेफोरखौ गासैखौबो बेरायनांगौबाथ' बेसेबांबा समसो लाबावगोन एसेबांबो नायलाहाय नङाबाथ' थांनायाव गोबाव जागोन ना जोंहाबो हाबाब आहा बिदिबा लाजोबनोसो लुगैखो ना माखो नोंलाय नै आदै आरो मादै नोंसोर जेखौ मोजां मोनो लाबानो जाबाय दे आरो आंहाथ' नै लादोंआनो जेखौ फसायदों बेफोरखौ ओइ रानि बैथिंजाय एसे बासन मोजां फाननाय नुदोंमोनहाय आङो साराय गंसे फसायदोंमोन दे होमबालाय बैथिंजायबो नायनोसै आरो जोङो आरो नै आबासना नोंनोबो एसे गस्ला मोजांफोर लानानै थांनोसै गांनै गांथामसो ओमफ्राय आबौसना हाबायाव बेरायफैनो मोननानै मोजां नांदों न' दे आरो होमबालाय मोजां नांदोंबालाय गस्ला बायनोसैथ' आरो मोजांखौनो ओमफ्रायथ' हिर'ल' नुखासिगोनलै आबौ होमबाथ' दखानावनो गाननानै थानोसै आबा दे आरो होमबालाय गानबाबो जेबो नङा दे गोदानानोथ' हाय आबौ हाजोंफोरबो नायनाय बेसे गोदान लाजोबखो दे होमबालाय एसे दस्राथिंजाय नायनोसैलाय दे रानि आहाजोंथ' आरो रोंखायाबो जेबो आं दोङो ना आं नोंसोरखौ लांगोन दे आरो बाब जेरैथिंबो जि मोजांहाय माथो ओं मादै ओं ओइ हामजा बेफोरखौलाय जों दांबा रायगोन ना मागोन ना बेफोरबायदि जानला माला नायनो मोना ओहो मादै नों जेखौ खिलाया नों फसायनानै लानांगौल' आरोना हा बिदिसो होमबालाय
बेखायनोथ' लारि जेरैथिंबो जेखौ नांगौ दोनजोबथारोहाय मा हा अब्लाथ' सोरबा लांखुमाबायबालाय रानि बुस्थुफोरखौ बेफोरबायदि हाया नङाना मादै मानो होनोबा जेरैथिंबो आरोना CC केमेरा लगायनानै दोनो आरो केमेरा माने आरो बिसोरो जोंफोरखौ नुखाजोबो आरो मा खालामदों मा लादों मा मादों हा बेफोरबायदिसो होनबा ओं ओमफ्राय गासैबो लाखांजोबबासो जमा फैसाखौ हैनोसै आरो आंहा आरो फैफेरबाया बेखायनो मिन्थिथाराहाय मा जेबो नङा समथ' आरो आं लाबोबाय थाखासिगोन न' ओमफ्राय दख'नाफोरबो मोनगोन रानि बेवहाय दख'नाखौथ' जों गुबुनावसो नायनांगोन मादै बेहाय गैथ'वा नामा दे जेबो नङा दायो नायलांगोन न' बैखिजाय मोनसे दंखायो दे अब्लालाय नैसो जिउआव बेफोरबायदि एफा गिदिर दखानफोराव फैनो मोनबायहाय आङो बेबो नोंनि अननायावसो रानि नै हानोमथि मोनाबा मा लाखो बोरैया बासिनो रोंदों दा बे आं नायनो थिनबोखादोंमोन दे आरो माथो जाखो गोमै दिनैलाय मारै लामा आन्दायखो ना फैखाखो नों बेयावनो एसेबांथ' मालाय सानबाय ना नानि आंखौ मालाय नङाबालाय माथो नोंलाय माथो गुबुन हिनजाव लाखो नोङो मा आंनि आब'आ एसेबांथो गाज्रिमोन आरो नोंनि थाखाय नोंसिनाव फन हरदोंना जुरिया गैया जों जेबो मिन्थिया आरो हराखैबो फन आब'आ नाथाय जिलि नों मिथिबायना जोंहा फिसाला मोनबायनो बेलाय बोरै मिन्थिलायखो ना आब'आ बेनोबो फन हरदों आरो मिथिबायना नानि मैयाथ' आंनि फिसालाजोंबो रायलायनो मोन्दोंमोन देनाय मा होनखो फिसालाजों रायलायनो मोन्दों माने नाथाय मा खालामनो नोंबोआथ' आरो आंखौ ब्लकसो खालामबायना ब्लक खालामाबालाय माथो खालामनांगौ अब्ला नोंखौ आरो दासो बिदि दुखु जानानै मा मोननो गोमै सिगां समाव नों आब'खौ खाथिर खालामाखैनोबालाय दासो आरो बिफा जानाय जोंहा आजा मोननाय बेफोरखौ मानो सानदों नोंलाय नोंबो बिराद गाज्रि मोनबायना नानि आंखौ बाददे आरो गाज्रिमोन जायखिजायानोमोन माथो खालामनो हाबावनो आरो मोजां जादों दे खमसे खम नोंबायदि बिफाजोंथ' थानो नांनाय नङा जोंहा आजाया बिदि दा बुंग्रा नानि बिदि दा बुंना जायखि आं गाज्रियानो जाया मानो आंथ' अनोना नोंसा नोंबोखौ बिराद अनोब्रा आङो बै समावलाय बहाथो गोमायामोन अननायफोरालाय होमबा मानियोब्रा नानि आंजों गोरोन्थि जाखाबाय होननानै दाथ' आं बुजिबायबो ना जायखिजाया नोंसा नोंबोआ फन हरबा बुंना होना अननानै बिराद गोसोखाङोलै आं बिराद गोसोखाङो हायोब्ला फैफिनफिननाय आरो नोंथ' मिन्थिखायो न' आब'आ फैखानाय नङा ओमफ्राय आयालाय न'आवनो दङ रायलायहैदो आरो रायलायहैनोबालाय साहा लोंलांदो नांथ'ला दे आरो नोंसोरनोसो माबा मोनसे लानानै फैदों आं नाङा दे जोंफोरनो जेबो नोंसोर आंखौ जेबो सानाबालाय माथो सानो आंथ' सानोना नोंसोरखौ नायबाय थागोनानो आङो ओइ ओंखाम जाहैनोसै फैद' आरोथ' न'आवबो थांनांगौ दायो गोबाव जालायगोन नङाबा न'आवथ' दावराव दावसिखायनो बाबाय आं थानोनो ओमफ्राय नों बानानै मारै जानो आइ दं आफा दङ ना माया फैनायनिफ्रायनो थानो सुखुला देनाय आं बिदि दावराव दावसि जाबाय थाबा थानो गोसो जायालै आङो ओइ जोंथ' आरो गोजान थानो होनबा हायो नाथाय आइ आफामोनाथ' फैनाय नङाना जोंजों बेखायनोथ' आरो बेखायनो सोरबा थाङोब्ला बे मायासो थांनांगौ मानसिखौनो बुथारनोसो लुगैबाय आङो ओमफ्राय बुथारनानै जेराव थांफिनबावनोसै ओरैनो माबायदि मिन्थिखायाखै नोङो जेबो दाय गैया माया नोंसोरखौ माबायदि जेलाव हरदों जोंखौ मा खालामदों बियो नोंसिनावसो बिराद मोजां मोनो आं थानो मालाय आफामोनजों थादो नोङो जानायाथ' जायोमोन देनाय आंहाथ' जेबो उसुबिदा गैखायाना बुंनायफोराबो नंगौसो माबा मोजां होनबा माबा नानियाबोथ' थांसिगोन ना ओं दसेनि थाखायबाबो
जोंहा लांदां मोनसिगोन न' दे आरो देनांहाय नानि बायदिल' फिसाजो मोनथोंसै जोंहा आदसाजि फिसाजो सोलायबाव जोंहा फिसालायाबोथ' आरो थांबायना जोंखौ नागारनानै दायो नाहरगासिनो बियो जोंनि आइ आफाया जोंखौ रायलायगासिनो होननानै बिराद अनगौमोनलै आङो दाथ' आरो देरसिगौमोनानो ना जोंहा बेबियाबो दे आरो जोंनि गोसोआवथ' जेब्लायबो थागोन न' जोंथ' माब्लाबाबो बावनानै थांखाया बावाथ' माब्लाबाबो दे ओमफ्राय थुदो ओंखाम जाहैदिनि आइयाबो फनसो हरसिगोन बियो लिंफैनो फैनाया बेसेबांबा गोबाव थाबायसो सानगोन ना बादोंसोमोन आं थांनोनो नोंनि बानानो जाया दे आरो जोंहा न'आव थांनांगौ माने थांनांगौ नुदो आबासना नोंसिना नोमफा गैयाबालाय माथो जागोन दिनै नोंखौ आंनो बुहुमखौ गासैखौबो बेरायहोगोन दे आरो आं जि खालामगोन गासैबो नोंनि थाखाय दे आबा आं हारसिंबाबो जेबो नङा दे आरो माथो जानो दिनै रानि नुनायाव हा बेरायबायबो मा नांगौ लाबायबो आयौ हा मा नुखो आरो हा नङाबा माथो औ आरो बेरायनो मोननायावनो बेरायखायाबा जिउआव दाथ' आरो मोनायाव मा ओंखाम जाबावनोसै उदैफोरानो बुंजोबखाबाय आंनियाथ' दे जेबो नङा मादै जाजायो दे आरो एसेबाबो ओंखामा ओंखामखा नालाय नंनायाथ' नंगौहाय रानि हाजार बाहेरायाव जेखि बुस्थु जाया मानो न'नि ओंखामखौबाथाय नागारनो हाथाराहाय जोंहा बाहेराफोरनि जानायालाय न'निजोंलाय बहाथो हानो जिउआव बेफोरबायदि इमान बुरजा बेरायफेरनो मोनथाराखैमोनहाय आङो आरोथ' मा नुबोखोहाय दे आरो जोंहा माब्लाबा थांबावगोन न' मोजां सम लानानै दे जागोन रानि दले उन्दुनायफोरानो फात्ता मोननायानो नंला जोङो जिबायदि बेरायबोबाय जेबो नङा दे आदै ब्रादार एसे गारिखौ स्ल' सालाय दे आदै मादै दङ नालाय आरो उन्दै गथ'बो दङ दे जागोन दे बहाय हा बांद्राय खरा खारबाबो गिलायलाङो आंनिया गिनाङा दे हा बेफोरबायदि गारि गाखोनायाव नोंहाबो उसुदा सानो नङा होमबा फिसौ उन्दै लानानै बिदि गिलायलाङो आंनिया गारिफोर गाखोनोबो गिनाङा दे मादै आरोथ' जेबो जायाना जेरै आइ हा नों थांनायनिफ्रायनो गोसोफोरखौनो एसेबो मोजांखौनो मोनला आङो नाथाय फिसौ मोनलायबाय हा एसेबां गोबाव मानि उनावसो फन हरबाय नोङो दाथ' फनाबो जालालाय हा मानो बिदि खालामबाय थाखो होमबा आइ नाथाय फिसौ मोनबाय हामथारबाय दे आरो सानैबो मोजाङैनो दङबालाय गोसोफोरखौ एसेबाबो मोजां मोनबाय आङो आयु हा दा दंनायमोनबा बांसिनसो खुसि जाबावगौमोन नङा होनबा आंहा फिसौजों हा मानसियाबो खिन्थाहरासै होनबा बहा दं हा जायगाफोरखौथ' खिन्थाहरमोन दाउ फैयाब्लाबोथ' आं थांगौमोनहाय लोगो हमनो ओरैनो नायथारनांगौमोन आंहा फिसौखौ खेबसे आयै औ आइ आब'खौ गोसोखांनाया जालायबाय नामा आयै औहाय आइ हा गोसोखांनानैल' दिनसै आंनियाबाथाय मोजांबो खिन्थाहरा नालाय नोंब'आ माबा मोनसे खिन्थाबावनांगौ दंमोन आयै हा माथो मोनबा आइ माथो माने आंनि एकाउन्टावनो फैसा हाबदोंमोन आयै हाबाब हा मानि फैसासै आइ मानि फैसा बिदिथ' जेबो हाबनांगौ गैयामोन नाथाय आब'खौनो सोहरदों बायदि मोनदों आङो हाबाब हा नोंब'आ फैसा सोहरदों आइ आयु हा जोंफोरखौ बिदि गोजाननिफ्रायनो नाहरसै गावहालाय मानोथो नुजाफैदिया जोंनि सेराव आब'आ जोंनो बिदि फैसा हरनो हालायदोंबा आयै अब्लाथ' आब'आ मायबाफोर जब मावबाय खोमा न' जानोहाय आइ नोंब'आबाथाय जे खालामनोबाथाय खालामनोखा जागोनानो खोमा आयै ओमफ्रायो माथो माने सोरांगुमियाबो फैदोंमोन जाहानाव मानो फैलायखो बेलाय फैनायाथ' बिदिनो आरो आब'खौबो एसे सोंबाय ओरैनो फैदों होनदों गावलाय नंखायखौनो दासो खबर लाफ्लाबायनानैलाय माथो जानोसै जेरै आइ फन हरनायखौबो खिन्थानाङामोनहाय आइ
जेबोखौनो खिन्थाखायाखैथ' आयै नाथाय गुमिया मिन्थिखाजोबो माथो हाबाब आहा बिदिबा जेरायासो खिन्थाहरखो ना माखो ना बिनोबो फन हरबाय बायदोंसै बिदिथ' जेबो होनाखै आयै आब'आथ' हरदों बायदि मोनाखै आङो नाथाय गुमिया होनदों जोंहा जा फिसाजों रायलायनो मोनदों नामानो आयौ जोंहा फिसौआ रायलायनोबो रोंबाय आइ जागोन खोमा आयै बेखौथ' जों दायो बोरै मिन्थिबावगोन आयै आबौ फिसा आंनि हामाला नुबावनांगौ जाखोसै नोंखौलाय आयै बिदिबा बेदरखौनो एसे फुवासे लायनोसै नामा जायैयाबो एसे गोबावानो जाबायनो जोंहा दे आइ होमबालाय दा लायना फैनोसै आङो खाथियाव दिनै दाउखौनो जानोसै आयै न'नि दाउआबोथ' दैराखैयानो बायनानैनो जानोसै दे यै आंनि फिसालाय हा नों जोंखौ एसेबां अनहरबाय आइ नाथाय गुमियाबो फैसा होलांनो नागिरदोंमोन आयै लाखिदे आङो नाङाहाय आइ बिदि मानसिनि फैसाखौबाथाय जोंनो नांगौबा जों गैयाबाबो ओरैनो थागोन अब्लाबो लाखिया बिनि फैसाखौ बेफोरखौ साननानैथ' लाखियाखै आं आयै आरो जोंनि आब'खौ जिबायदि दुखु होबाय बियो बिनि फैसाखौ लाखिनो आरो जोङो मोजां खालामदों आइ आयौ आबा सना माथो नोंलाय गिलिरनिफ्राय गिलिरसिनसो जालांबाय बेथा हैद आमफ्रायो नोंखौ लाजिनोसो ओंखारलायलांबाय आङो आबा इमान गिदिर देनानै हा बिमाजोंनो बिदि बाजाबावो मानसिफ्रा नुबा मा सानगोन नोंखौ आबा इमान सेंग्रा देरनानैनो बिमाजोंनो बाजाबाय थायो मानखो आबा आंखौसो बानोसै नों एबार नाथायबा बेथा गोसोआव लाखा बानो बुंदों नालाय बामारनांगोन बे बिमाखौ आंथ' नोंखौ बिराद जोथोनै अनसि फेदेरबाय दिनै आबा नाथाय हले देनांहाय बिमाखौ नायफिनाबा मोनगोनसो र' नोंबो बिदिनो जायो आबा खायसे खायसे मिन्थिबायना देनां देरबा बिमा बिफाखौ नायफिननो नागिरा आरो आरो नै आबा नोंबौनाबो बुम बुमसो फैबावसिगोन दा ओं आबा ओं ओमफ्राय नों गाखोगोन ना गाखोआ दे आरो होमबालाय गाखोबानो जाबाय आइमोनाबोथ' फैसाखौ मोनखाबायानो खोमा आरो फनावबो मालाय गासैबो बोरैथो रायलायजोबनो हानो माब्लाबा हरफिननोसै आङो सम लानानै नि नोंसाजोआ आयै गोजानावसो दं जानो हागौ नाथाय आंनि गोसोआथ' जेब्लायबो नोंसोरजोंनो दङ ना आरोथ' बे सोरां मावजि बुन्दियाबो हेब आबा सना नोंखौ मेव मेव होनाखै नङाना आङो नाथाय सासे मावजि बुन्दा होननाय दङ मिन्थिबायना बेखौसो होनदों आङो दे मिथायालाय न'आवनो मेला दङ ना जों लाबोफानायालाय बेवहाय मायबा मोनसेसो लांफैदों आबा र' गावहाबोथ' आरो दोनबोबाबो दिनै थाबोआसै न' बे सोराङाबोथ' गुबुन नाम्बारजोंसो हरबाय थासिगोन न' आंनाव हर नों जेसेबां हरनो गोसो हरबानो जाबाय